जों सिनि हामकरानि बागै से एलाइन जोङो सिनि दफानि मुकुमनो सकरमान बागै जों एलाइन जोंया आवनो जों बार मेसेज और 5 स्टार होटल खलायदों 115 स्टार होटल खलायदों जों माना खलाया खलायदो डेभलप नांगौ 5 स्टार होटल नांगौ 7 स्टार 10 स्टार नांगौ बाट किन्तु सिनि बुबागारानि सिनि राज्यनि इतिहास जे सिरिसितिनि जे मुकुमुनो होय जों 5 स्टार जों 0 स्टार होटल खालामना रगला अमंगा सिनि तिप्रा मथानि नाहारमों अमंगा जों कबा खलायनाय जों उन्नतनो और बरक सावनो जोंनो और उन्नयन बिरोधी 5 स्टार होटल खालामनाय माने सलायो माने कासुओ हैनो ना नेभार जों 5 स्टार होटलनि 10 स्टार होटलनि केन्तु सिनि बुबागारानि मुकुमु सिनि हिस्टरिनो जोंनो अनेक अंका त्रिपुरा राज्य सिनि गेम हॉस्पिटल आईएम खलाजाका आस्ताबलनो तिनी सामी बिमुकानो खलाजाका अमाय कबांमा सिनि पारानि बुमुं कबांमा सिनि पारानि आगिनि बुमुं करिका राजबारी नि स्टेचु आरोबो सिनि बुबागारानि करै केन्तु हाइप्रो enough is enough जाता सरकार मितंदों जोंरा बाबाय जोदा एलेन दा बसं नायलाफ्रे त्रिपुरासानि इतिहासनि एगेन्स्ट जखन आगादनाय त्रिपुरासानि बिरुद्ध जखन सामुं जानाय आबो ब सरकार जों नायगला आ सरकारनि एगेन्स्ट त्रिपुरा मथा एवं बुबागारा एवं जों आवाज दिसानाय सिरिं आजौ दंला अमगा त्रिपुरा मथानि क्लियर चिनि अंको साकलायमु मेसेज हानि बागै खाजनि ताखोक्तै बुखोब त्रिपुरा सारकनो जतनो थानाय जोंरो जतनो कोनो पार्टी नाया जों पुलिया चिनि जाति चिनि दफानि चिनि मुकुमुनो सकनमाने अमनो जों चिन्ता खालामनाय जारा ताबो मन्दिर चाइतंनाय एमएलए चाइतंनाय दिनै एमएलए सोंबाय दङ जों एमडीसी दङ जों एलेन किन्तु जों चिनि उबरा आगाद थोंनाय मोनया जों चिनि हामकरानि बागै से एलेन जोङो चिनि दफानि मुकुमुनो सकनमाने बागै जों एलेन जोंया आवनो जों बार मेसेज नायो जों गजागा जों चिनि खमरा कोनो इशुया जों चिनि दफा चिनि हा अमत चिनि मेन इशु हानि बागै जों दिनै प्रोटेस्ट खालायो भबिष्यत जदि अमनम बथागियांके अमतिनि इशु ट्रेल्स को जों देबो फुनुकनाय पिक्चर अभी बाकी है पिक्चर अभी बाकी जों फुनुकनाय त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सरक आगिने लिया ताबुकनि त्रिपुरा सरक ताबुकनि फुंनाय राज्य सरकार जदि जोंनो जदि अमनो हुंजो कान्या कोनो खालायावो जदि खालायानि चेष्टा खालायके ब आदिनो बुजिनाय जे बरक अहंकार nga आसुबो तंनाय ब जखन बिनि जागानि नखरि फेने आदिनो बुजिनाय सिनि आबक क्षमता दङ जों बुजिनो नाय हामबाय अजे लेखा तिनि अर खमलं सिमना गुबुननि थायरको दा खायजाय दं ना थायो खालायजाकनाय तिनि जा सुरवा अमहाय जदि इंया हंका सारा त्रिपुरा राज्य तंनाय जों फुनुंनानि बागै रेली खालाया जों सयसु अमनो बा मोथादनाय मोथांनानि बागै जे रेली खालायो अमो कासा पुतु मारगदे तेज गई नारगदे बरो अमनो जों खालाया रगला त्रिपुरा माता खालाया रगला अमो कासिनि नाहारमो जिनि त्रिपुरा सानि हिस्टोरी कमथ
Tiprasani culture kematheng Tiprasani bahasa kematheng ob Tipra matan namunnya जों sini nahar mungka जों Tiprasana baike tisanai Tiprasana baike थांनाय ob जों nahar आंनि बागै जों दिनै आन्दलन खालायो भबिष्यतआव जुदि बान्दा मोनथाय गेंके बाहायके जों आरो ता सताल खालायफिननो गोरों अमंका सिनि Tipra मatan nahar